खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। 9 दाननि उनाव बुहुमाव सौफैफिनबाय अख्रांमा दावबायारि सुनिता उइलियाम्सआ। रेव-रेवा नार्जि हारिया बिजेपि नागारबाय। रायजोनि माखासे भेन्सार फरायसालिफोरखौ थाबैनो सोरखारि खालामगोन। क'क्राझार जिल्ला जोबथेसालिनि सुपारिनटेन्डेन्टखौ सासपेन्ड। सिडि बिनायक टिभिएस श'रुमआ गोथार ईद फोरबोनि थाखाय लानानै फैदों धामाका अफार। हाग्रानि अर नांनानै आमिनगावआव गोबां न'फोरा सिलिंखार। गुवाहाटीनिफ्राय गोमानाय जावजा उन्दै हिन्जावसाफोरखौ फरखाथियाव मोनबाय। खारबाय थानाय गारियाव हरखाबै बिफांनि गिदिर दालाइया गोग्लैसिनदों। लामा जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गु दान गोलाव सम नेनायनि उनाव मोजाङै मोजां बुहुमाव सौफैफिननो हाबाय अख्रांमा दावबायारि सुनिता उइलियाम्स आरो बुश उइलमरआ। सानै एस्ट्रनट सुनिता उइलियाम्स आरो बुश उइलमरखौ 9 दाननि उनाव इन्टारनेशनेल स्पेस स्टेशन एबा ISS निफ्राय रेस्किउ खालामनो हाबाय। अख्रांमायाव 9 दान थाबथानानै थानायनि उनाव स्पेस एक्स ड्रेगन स्पेसक्राफ्टनि जोहै रेस्किउ खालामनानै लाबोनो हाबाय सानै एस्ट्रनटखौ। मिन्थिनो हानाय बादिब्ला भारतारि सम बायदियै दिनै फुंनि 3:28 रिंगायाव एलन मास्कनि स्पेस एक्स ड्रेगनआ फ्लरिडानि लैथोआव रैखाथियै ओंखारफैयो। स्पेस एक्सनि दरजाखौ मंगलबारखालि फुंनि 8:15 रिंगायाव बन्द खालामनाय जादोंमोन। बेनि उनाव सुनिता आरो उइलमरआ 10:35 रिंगासोआव ISS निफ्राय ओंखारनायनि उनाव आरो आनडक खालामनायनि उनाव सानै गुबुन एस्ट्रनटजों लोगोसेनो इन्टारनेशनेल स्पेस स्टेशनखौ नागारदोंमोन। मख'नो गोनांदि सुनिता उइलियाम्स आरो बुश उइलमरआ 2024 मायथाइनि 5 जुनखालि 8 साननि हाबाफारिजों अख्रांमायाव दावबायहैदोंमोन। नाथाय बिसोर सानै एस्ट्रनटनि स्पेसक्राफ्टआ गाज्रि जानायनि थाखाय बुहुमाव फैफिननो हायाखैमोन आरो बै समनिफ्रायनो अख्रांमायाव थाबथानानै दङमोन। नाथाय 9 दाननिबो बांसिन सम अख्रांमायाव थाबथानानै थानाय सानै एस्ट्रनटखौ एलन मास्कनि हेफाजाबजों बुहुमाव लाबोफिननो हाबाय। बिटिसि बिसायख'थिनि सिगां बिजेपि दैदेनगिरि आरो MCLA रेव-रेवा नार्जि हारिया दोलो नागारबाय। MCLA रेव-रेवा नार्जि हारिया बिजेपिनि प्राइमारि मेम्बारशिपखौ नागारबाय होननानै खौरां मोन्दों। क'क्राझार जिल्ला इउनिट बिजेपिनि आफादगिरिनो लाइजाम लिरहरनानै दोलो नागारदों रेव-रेवा नार्जि हारिया। मिथिनो हानाय बायदिब्ला रेव-रेवा नार्जि हारिया गावनि देहायारि, धोरोमारि आरो रांखान्थियारि जेंनाफोरखौ जाहोन दिन्थिनानै बिजेपि नागारदों। बबेखानि रेव-रेवा नार्जि हारिनि दोलो नागारनाय बिथांखिया ओनसोलनि राजखान्थियारि थासारियाव मोनसे ओंथि गोनां सोलायनायखौ दिन्थिनो आरो फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिनि थाथायनि बागै सोंथिफोर सिखांहोयो। मख'नो गोनांदि 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव BPF दोलोनिफ्राय देरहानायनि उनावनो रेव-रेवा नार्जि हारिया BPFखौ नागारनानै बिजेपिआव हाबफैदोंमोन आरो प्रमद बर' दैदेननाय UPPL बिजेपि जथायारि सोरखाराव बिजेपिनिफ्राय EM महरै बिबान रुजुनदोंमोन। नाथाय 5 दानसो सिगां रेव-रेवा नार्जि हारिया EM मासिनिफ्राय बोख्लायजादोंमोन। बेनि उनावनो दायो रेव-रेवा नार्जि हारिया बिजेपि दोलोखौ नागारो। पार्टीनि सासे सोद्रोमा महरै गावनि बिबानफोरखौ मावफुंनायाव गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन जानानै फैबायमोन। 2020 मायथाइयाव बिजेपिआव हाबफैनायनि उनाव बिजेपिआव जेबो खान्थियारि थाथाय एबा फर्मेल पजिशन मोनाखैमोन। अब्लाबो गावनि रोंमोन्दांथि आरो एक्सपिरियेन्सआ बेसेन गोसा होननानै रेव-रेवा नार्जि हारिया लाइजामाव लिरदों। बेखौबो मख'नो नांगोनदि रेव-रेवा नार्जि हारिया बिजेपिखौ नागारदोंब्लाबो BTCLAनि सिङाव आरो बायजोआव UPPL दैदेननाय जथायारि सोरखारखौ मदद खालामनायखौ नागाराखै। UPPLखौ मदद होनाय बिथांनि थिरांथा आरो सानथांखिया इयुनाव बिथाङा UPPL दोलोआव अफिसियेलि हाबनो हागौ होननानै सन्देह जाहोदों। बिटिसि बिसायख'थिनि सिगां रेव-रेवा नार्जि हारिनि दोलो नागारनाया बिजेपिनि थाखाय मोनसे खहा गोनां आरो हेंथा महरै नुजादों, जाय बे ओनसोलाव गावनि बिथाखौ गोख्रों खालामनो नाजागासिनो। सोलोंथाइ खोन्दोनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। सोलिगासिनो थानाय आसाम बिधान सभानि बाजेट जथुमनिफ्राय फरायसालि प्रभिन्सियेलाइज खालामनायखौ लानानै गेदेर खौरां।
रायजोनि माखासे फेन्सार फरायसालिफोरखौ थाबैनो सोरखारि खालामगोन एबा प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन। दिनै आसाम बिधान सभानि जथुमाव बे बाथ्राखौ फोसावदों राङारि मन्थ्रि अजन्ता निय'गआ। बबे फरायसालिखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन आरो बेनि थाखायबो सोरखारनि बिथिंनिफ्राय माखासे गाइडलाइन फोसावनाय जादों। राङारि मन्थ्रिया सोलिगासिनो थानाय बाजेट जथुमाव गावनि बिबुंथियाव बुंथिनाय बादिब्ला 2006 मायथाइनि 1 जानुवारि खालारनि सिगां गायसनजानाय रायजोआरि गासैबो फेन्सार फरायसालिफोरखौ थाबैनो सोरखारि खालामनाय जागोन। बेनि थाखाय अजद गैयै फोरमानलाइ एबा एनअसि गनायथि फरायसालिनि मुं बायदिखौ गोनांथि जागोन। बबेखानि गोदानै प्रभिन्सियेलाइज खालामनायनि क्राइटेरियायाव फैनाय गासैबो फरायसालिफोरखौ डकुमेन्टस थियारि खालामना लाखिनो थाखायबो बिथोन होनाय जादों। क'क्राझार जिल्ला जोबथेसालिनि सुपारिनटेन्डेन्ट रबिराम इंखंखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामबाय। जोबथेसालिनिफ्राय सासे कयेदिया खारखोमानाय जाथायखौ बिथा लानानै जोबथेसालिनि सुपारिनटेन्डेन्ट रबिराम इंखंखौ सासपेन्ड खालामनाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला पक्स' आइननि सिङाव क'क्राझार जिल्ला जोबथेसालियाव जोबजानाय सासे कयेदिया थांनाय 16 मार्च खालि जोबथेसालिनि वाल बारनानै खारखोमालांदोंमोन। 16 मार्च खालि जोबथेसालि अथ'रिटिया जोबथेसालिनि कम्पाउन्डखौ फोसाबबाय थानाय समावनो पक्स' आइननि सिङाव जोबथेजानाय हजरत आली मुंनि कयेदिया खारखोमालाङो। साननि 1:30 रिंगासोआव जादोंमोन बे जाथाया। बबेखानि कयेदी हजरत आलीया चिरां जिल्लानि सदर काजलगावनि 1 नं दावखा नोगोरनि थागिरि। पक्स' धारानि सिङाव जिउ जोबजासे जोबथेसालिनि साजा रुजुनगासिनो दङमोन 25 बोसोर बैसोनि हजरत आलीया। बे जाथायनि उनावनो जोबथेसालिनि सुपारिनटेन्डेन्ट रबिराम इंखंआ सासपेन्ड खालामजायो। बे समाव क'क्राझार जोबथेसालिखौ सामलायनायनि बिबान एबा सुपारिनटेन्डेन्ट अफ इनचार्ज महरै एडिशनेल कमिशनार ध्रुबज्योति दासनो होनाय जायो। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो क'क्राझार जोबथेसालिनिफ्राय कयेदी खारखोमानाय जाथाया जादोंमोन। सासे कयेदियानो खननै खारखोमानाय जाथाय जादोंमोन क'क्राझार जोबथेसालियाव। बेनि उनावबो जिल्ला खुंथाया सांग्रां जायाखैमोन। बबेखानि जिल्ला खुंथाया एफआइआर होनाय बायदियै पुलिस बिफाना नायबिजिरनो जागायदों आरो कयेदीखौ संदानदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। गसाइगावनि टिबि र'डआव थानाय गसाइगाव जिल्ला बिपिएफ मावख'नि मोखांजों नांजाबनाय सिडि बिनायक टिभिएस श'रुमा मटरसाइकेल आरो स्कुटि सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय लानानै फैदों गोथार ईद फोरबोनि थाखाय दामाका बाम्पार अफार। नोंथाङा डाउन पेमेन्टआवनो मोननो हागोन टिभिएसनि गुबुन गुबुन रोखोमनि गारि। लोगोसेनो नोंथाङा मटरसाइकेलजों लोगोसे बेसेन होआलासे फ्रियावनो मोननो हागोन 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेटजों लोगोसे मोनसे सारप्राइज गिफ्ट आरो आपाची बाइकनि थाखायबो 2000 डिसकाउन्ट मोननो हागोन। आरो सोरबा टिभिएस बाइक लानो गोसो दं नाथाय फैनो हाया अब्लाबो नोंथांनि न'सिम हम डेलिभारि खालामगोन। लोगोसे न'निफ्राय लायनानै सार्भिसिं खालामनानै हैनायनि सुबिदा सोलिगोन होननानैबो फोरमायदों। आरो गासै पार्ट्सआवनो 5% डिसकाउन्ट मोननो हागोन। आधार कार्ड, पेन कार्ड आरो बेंक एकाउन्ट लाब्लानो नोंथाङा बे अफारखौ मोननो हागोन। बे बाम्पार दामाका अफारा बैथि दाननि 24 मार्चनिफ्राय लानानै 31 मार्च अक्ट'सिम थागोन होननानैबो फोरमायदों टिभिएस श'रुम मावख'गिरिया। आमिनगावनि जयगुरु हाजोआव मंगलबारखालि हरखाबै हाग्रानि अर नांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला गोरान हाग्रा ओनसोलाव सोरबा सुबुङा मिथिखा हसिखा अरखौ लागायनानै होदोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। हाग्रानि अरा गोबारै गोसारलानायनि जाहोनाव बाथौ मन्दिर ओनसोलनि गंनै न'आ खामनानै सेवहांगार जादों। बेनि अनगायैबो गोजाम प्लास्टिक गारनानै दोननाय जायगायाव दसे समनि गेजेरावनो बे अरा गोसारलानानै बांसिनै जोंब्लावखांदोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। माखासे समनि गेजेराव मोनसे पुलिस हान्जा आरो फायार ब्रिगेडआ जाथायसालियाव नुजाथि हैनानै गोबाव सम नाजानायनि उनाव अरखौ दबथायनो हायो। गोख्रों संदाननायनि गेजेरजों जायगानि थागिरिफोरनि हेफाजाबै बरकाटिं रेलवे पुलिसआ गुवाहाटीनिफ्राय लांखारनाय जावजा उन्दै हिन्जावसा फरायसाखौ बासायबाय। मख'नो गोनांदि बिसोर सानैखौ बरकाटिं रेलवे स्टेशनाव बासायनो हायो। लांखारनायखौ मिन्थिनो मोननायनि उनाव जायगानि सुबुंफोरा पुलिसनो खौरां हरनायनि उनाव सानैबो हिन्जावसाजों लोगोसे लांखारग्रा सानै दुथांखौ खाना कास्टडियाव लांनाय जायो। खाजानाय दायनिगिरिफोरखौ खानापारानि राहुल बिश्वास 19 बोसोर आरो बरबरेनि सिद्धार्थ बरुवा 21 बोसोर होननानै सिनायथिदों। दिसपुर पुलिसनो बे जाथायखौ खौरां हरनायनि उनाव पुलिसआ नखरनि बिगुमाखौ सानैबो हिन्जावसाखौ लांफैनो
बरकाटिंसिम फैनो राहा खालामनानै होनाय जायो। दासान्दि पुलिसा बे जाथायनि सायाव नायबिजिरनो गोख्रों राहा लानाय जाबाय। गुवाहाटीनि दिघली पुखुरीनि साखाथियाव मोनसे गिख्रंथाव जाथाय। मिथिनो हानाय बायदिब्ला फांसे बिफांनि गिदिर दालाइया गंसे खारगासिनो थानाय गारियाव गोग्लैसिनदों। बायग्रेबनानै खहा जानाय गारिखौ भारतीय रेलवे सोरखारि गारि सुजुकी SX4 रेजिस्ट्रेशन नम्बर AS02BN2244 होननानै सिनायथिनाय जादों। बबेखानि गारि सिङाव गाखोनाय सोरखारि मावफारियाफ्रा गावसोरनि जिउखौ खुनुरुखुमै रैखा खालामनो हादोंमोनब्लाबो जोखोम जानायनि थाखाय बिसोरखौ गोख्रैनो देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बे जाथायखौ नुनाय जायगानि सुबुंफ्रा गिदिर दालाइया गारि सायाव गोग्लैसिननायनि जाहोनावनो गारिनि सा बाहागो आरो खिरखिया बायनानै सिलिंखार जादोंमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। पुलिसा जाथायसालियाव माखासे समनि गेजेराव नुजाथिहैनानै नायबिजिरहोनाय जायो। बेखौबो मख'नो नांगोन दि गुबैयै लामानि साखाथियाव बोराय आरो लोरबां बिफां थानायनि जाहोनाव रैखाथिखौ लानानै लामाजों हान्थामेला खालामग्रा सुबुंफ्रा गोबाङै जिंगासियो। गुवाहाटीनि 6 माइल फ्लाइअभारनि साखाथियाव 50 बोसोर बैसोनि सासे सुबुङा लामा जाब्रबथायजों हरखाबै जिउ खहा जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला गोख्रैथि खारबोनाय गंसे डाम्पारा हरखाबै सामलायनो हास्लाबैनि जाहोनाव बे जाब्रबथाया सोमजिदों होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि डाम्पारा खानापारानिफ्राय गोबां गोख्रैथि खारबोदोंमोन होननानै रिपर्टआव बुंदों। सिगां फारसे खारबोनाय गारिखौ इसारा होआलासे आरो गारिनि गोख्रैथिखौ खमायालासेनो डाम्पारखौ सालायबोना गोबारै सुबुंखौ सौख्रांफैनायाव सुबुंनि देहानि बाहागोफोरा थेर-बेथेर जानायखौ नुनो मोननाय जादों। बबेखानि जाब्रबथायनि 1 घन्टानि उनावबो जाथायसालियाव पुलिसा नुजाथिहैयाखैमोन। लोगोसेनो जिउ गोमानाय सुबुं आरो डाम्पार गारिनि बिगोमाखौ दासिमबो पुलिसा रोखायै सिनायथिनाय जायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।